दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नायगाव दखरानि 20थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेल आरो दिनैनि नायगावनि गेवलां मेलाव गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों बाहागो लानायजों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानायजों बर' माहारिनि राव हारिमु आरो खौसेथिनि बाख्नायजाथाव बिबुंथिबो लाखिनाय नुनो मोननाय जायो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो हानि मोनथायखौ लानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानोबो खावलायो। लोगोसे बिटिआर सरकारा हानि मेला लानायावबो गासैबो बर' माहारिखौ बाहागो लानायखौ खावलायो। दिनै नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि 2 बोसोरारि जथुमानि बा फालिथायनि गेवलां मेला। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि गेजेराव हानि सांग्रांथिया बर' हारिनि गेजेराव खोब गोनांथि जानानै फैदों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौसो खावलायगोन। जोङो 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बे बर' फिसाया गावनि गोदो जुग जुग समनिफ्रायनो मोनबोनाय बे हाखौनो जों खोमानानै लांगासिनो दङ। मानोना जोङो बिनि खुनु फोरमानलाइ लानो रोङाखै। बिनि थाखाय जोङो फोरमानलाइ लानो जोंनि सरकारा नैबे बोहैथि दाननि 12 तारिखनिफ्राय 12 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम 10 साननि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम खावलायदों। जोबथा सान मैयानिफ्राय जानानै दिनै फैनानै दा गेवलां मेल सोलिगासिनो जोंना। फुंबिलि समाव जोङो बिदिनो आफादनि फिरफिला बिर होबाय, मुंख्लंफोरनो बिबार बावबाय आरो दा जोंना दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोंनि हाबाफारिनि थिखानाय बायदियै बेवहाय गाहाय आलासि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बेयाव आनन्द दैमारि बिथां नेहाथारिया बेयाव बाहागो लाफैदों आरो मेल बेखेवगिरि हिसाबै बेयावहाय कृपेश दैमारि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जों हांख्रायनाय बायदियै आथिखाल बिटिआर सोरखारनि जि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेयावहाय बाहागो लाफैनानै जोंनि नायगाव हालामनि हा हुनि सायावहाय आरो आथिखाल बिटिआर सोरखारा जि हानि मेला खालामगासिनो दङ आरो बे हानि मेलाया क'क्राझार जिल्ला हिसाबै जानो थांगासिनो दङ आरो जों बेयावहाय हानि मेलायावहाय मा लेखा फरा होनांगौ हानि आरो मा खालामनांगौ आरो बे फर्मफोरखौ फर्मेटफोरखौ मारै खालामनांगौ बे गासैबोनि सायावहाय बिथाङा फोरमायथिलांदों। रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों, अनसायनाय मोनदों बिथाङा रायजो राजानिफ्राय। आरो बेवहाय जोंनि आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखाल सानजा क'क्राझार बिएफनिनो MLA बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लरेन्स इस्लारि साराबो जोंनि जिनाखि बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय आरो बिनि 1 नाम्बार जोंनि मावथारनांगौ खामानियानो माने सिमना बारायनाय। बे सिमना बारायनायनि सायाव बिथाङाबो गोलाव बाथ्रा बुंलांबाय आरो जोंनि माखासे फरायसालिफ्रा सरकारि जाजोबाखै, बेफोरखौ खालामनायनि सायावबो बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनो फोरमायथिनानै होलांबाय। बेखिनि बिथांमोनहा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनो फोरमायना होलांबाय आरो जोंनि नैबे साननैनि हाबाफारि जिनाखि जथुमा बेयावहाय जोंहा थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै जों बेयावहाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मोननो हादों। जोंनि सिगां नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिशिष्ट बसुमतारिया दा मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों बिथाङा आफादगिरि जाना फैबाय आरो जोंनि नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसानिनो सिगांनि लोगो गाहाय नेहाथारिखामोन बिथाङा अनन्त मुसाहारि, बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै मोननो हाबाय। बे सावरायमेलाव बे ओनसोलनि नायगाव ओनसोलनि फरायसाफोरनि सायाव मोनसे गोनांथार हाबाफारिखौ लादोंना जादों? जोङो बेवहाय मैयाहाय फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै बेयाव सोलोंथाइ समाज आरो लाइमोनफोर बेखौ लानानै जोङो सावरायमेल खालामखादों। बे सावरायमेलाव जोंहा बेलदाव केकारजि साराबो फैदों आरो डाइटनि बिबुंगोरा गबिन्द बसुमतारियाबो बेवहाय आलासि हिसाबै फैदों आरो जों बे सावरायनायनि गेजेरजोंनो आथिखालनि जिनाखि लाइमोनफोरनि थासारि आरो जों दखरा आफाद हिसाबै जिनाखि बेवहाय 2 बोसोरनि थाखाय जों बिबान मोननाय जायो, बे 2 बोसोराव जोङो सोलोंथाइ समाज आरो गोबांथार बेदिनो बिथिङाव हाबा हारिमु मावनाय बेफोरनि सायाव जोङो गोबांथार बेवहाय जोंहा दखरा आफाद हिसाबै मावथारनांगौ दं हिसाबै जोङो माखासे थांखि जोङो बेयाव दिखांना लानाय जादों।